दिनैहाय जोङो गाम्बारि बिल गोजौ फरायसालियाव जोङो दिनै जे ब्रैथि दख'रानि सिङाव थानाय जे मेट्रिक आनजादाव जे जोङो टप 10 जे जोङो दिनै बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंहा 25 जन फरायसाफ्रा पास जादोंमोन। बेवहाय जोङो दिनै पार्सेन्टेजखौ जोङो नायनानै दिनै बे हाबाफारिखौ जोङो सेलेक्सन खालामनानै जोङो दिनै टप 10 सिमाव जोङो लाबोनानै दिनै जोङो जे मान बावनाय जे हाबाफारि जोङो बेखौ लानाय जादों। बेनो जे जोंनि ओनसोलाव जे जोङो बेवहाय क्लास 9 आरो क्लास 10 जोंनि ओनसोलनि जोंहा दिनै ब्रैथि दख'रानि सिङावहाय खालि मोननैल' जे हाइ स्कुल दङ नायल' जाल'। दा जोङो फाथाखाथा आरो गाम्बारि बिल जे मोननै जे फरायसालिनि जे फरायसाफोरखौ लानानै जोङो बेवहाय जे थुलुंगाखांनाय दिनै जों बेखौ बुंनांगोन जे मान बावनायजों लोगोसे जे बिथांमोनहा जे बिथांमोन बायदि जे बरायजानो हानाय बा बिथांमोन बायदि जे लाइफआव साक्सेसफुल जाहैनायनि जे फरायनाय जे जोङो बेखौ जे बिथांमोननोबो जोङो फोरमायनानै होनाय जादों। मानोना दिनै लाइफआव जौगानांगौबा दिनै फरायनांगोन आरो टप 10 मासि मोननांगौबाबो दिनै जोंनि ओनसोलाव 25निफ्राय दिनै 10आव फैबाय। दिनै 25निफ्राय 10आवबा जोङो 15 जनानो गाबाय। दा जोङो बे मासिखौ मोननांगौबा दिनै माबायदि फरायनांगौ जोङो बेवहाय दिनै फरायसाफोरजोंबो दिनै सावरायनाय जादों। ओंखायनो दिनै जोंनि ओनसोलाव जे जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोजां मोजां फरायसा ओंखारगोन आरो जोंनि ब्रैथि दख'राखौबो जोङो जौगालांहोनो हागोन होननानै आङो रायजो राजाफोरनिसिम जे गाव गावनि गथ' गथायखौबो जोङो दायथ' लानांगोन। दायथ' लाबासो दिनै ओनसोलाव जे मोजां फरायसा ओंखारगोन होननानै आं आसा खालामो। दिनै ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना दख'रानि सिङाव 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायनि साबसिन बा जौसिन 10थि मासिखौ बरायनाय हाबाफारि लादों। आं बेयाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा 9, 10आव फरायनायसाफ्रा एसेबाबो थुलुंगानाय मोनदों आं बेखौ मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समाव देग्लाय जेसेबांखिनि टप 10आव पार्सेन्टेजआ जादों बे फैबाय थानाय बोसोराव बांसिन जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो फरायसाफ्रा बेखौनो मटिभेसन एबा थुलुंगा हिसाबै लानानै थांदों आं बेखौ नुदों आरो बे समाव आं खावलायगोन बे दख'रानि सिङाव थानाय बा जोंनि बर' फरायसुला फरायसुलिफ्रा फैगौ मेट्रिक आनजादनि थाखाय क्लास 10आव थानाय फरायसाफ्रा दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो प्रिपारेसनखौ जाहाथे मोजाङै फरायो आरो थांखियाव सौहैनो हायो। लोगोसे दिथागिरिफोरनिसिम मा खावलायहरगोन? दिथागिरिफोरखौबो बेखायनो खावलायगोन जों क्लास 10आव मोनबा गोबां दिथागिरिफ्रा जोथोन लायो बेयो थिगानो दं, 9आव मोनबा जोथोन लायो थिगानो दं। खिन्थु आं मोनसे खोथाखौ खावलायदेरगोन जोंनि दिथागिरिफ्रा 6, 7, 8आव फरायनाय गथ'फोरखौबो जाहाथे जोथोन लायो। मानोना मोनफ्रोमबो क्लासआनो जोंनि थाखाय इम्परटेन्ट। ओंखायनो एभ्रि क्लासखौनो जों गोसो होनानै जों फरायनांगौ बा जों गासैबो क्लासनि खोथाफोरखौ गासैबो क्लासनि फराफोरखौ जों मोजाङै बुजिनाया बिराद इम्परटेन्ट। बेखायनो दिथागिरि बिथांमोनखौ जोथोन लानो बेखौ आं खावलायगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंबो दिनैनिफ्राय मोनफ्रोमबो हाइ स्कुलफ्राव 9, 10नि स्टुडेन्टजों लोगो हमनाय जे हाबाफारि बेखौ जोंबो दिनै एसे हाबजेनदों आरो फैबाय थानाय समाव गासैबो हाइ स्कुलाव फ्राय जों हाबजोबनो बेखौ जोङो साननाय दङ। दा बेखौ जों लासैनो मावलांबाय थागोन।